29 तारिखनिफ्राय जागायगोन। पेन्डेल बानायगासिनो दं। ओमफ्राय माथो सिखाबो लाबोआखै नोंलाय खामानि मावनो? नैबेयाव बानायगोन ओंखाम जाग्रा जायगा बियो। दा जों गामिनि रायजोफ्रा बेयाव खामानि मावनो फैदों आरो। मानो फैदों बे हाग्राबारियाव दे बुं। बेखौ दानजोबगोन गामिनि रायजोफोरा आरोना। जिखुनु बेयाव मोनसे औवा गुदियाव जेन्स जायोना लेडिस जायो ओमफ्राय मोनसेया बेयाव। जेन्सनि टयलेट नै बेयाव। एकथ्रिस नङालै 29। खै तारिखनिफ्राय जागोन? बाजाय खै तारिखनिफ्राय जागोन? खै तारिखनिफ्राय जागोन? आरो मा मायो? Mana nih